खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव डिमाकुसियाव थानाय बड'लेण्ड स्मल टी ग्र'वार्स एस'सिएशननि बिल्डिंआव सानथामनि हाबाफारि लानानै सिभिल सार्भिसेस ओरिएन्टेशन प्रग्राम खुंदों। बे हाबाफारिया मैया अदेबानि 3 मार्चनिफ्राय जागायजेनदों आरो 5 मार्चआव जोबहैगोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव IAS, SCS, APS, IPSनि अनजिमाया जोबोद खम। बेखायनो बेखौ नोजोर होनानै बैफोर आनजादाव उथ्रिसारनोब्ला मा फरायनाया गोनांथि आरो माबोरैहाय फरायनांगौ बिनि सायावनो बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जागोन। माखासे फरायसाफोर जाय डिग्रीनि सेमिस्टार फरायबाय थानाय आरो गोदानै डिग्री पास जानाय फरायसाफोरनि गेजेराव मोनसे प्रिलिमिनारि आनजाद खुंनानै जायफोर फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ लानानैनो मैयानिफ्राय खुंजानाय बे सानथामनि हाबाफारियाव सोलोंथाइ होनाया जागोन। बे सोलोंथाइ होनाय हाबाफारियाव टंला कलेज, उदालगुरि कलेज, खैराबारि कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफोरजों लोगोसे APSCनि बारग' सोद्रोमा प्रफुल्ल हाज'वारि बिथांमोनहा बाहागो लानानै स्टेट, नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलनि आनजादफोराव उथ्रिसारनो थाखाय माबोरैहाय थाग थियारि जानांगौ बेनि सायाव गुवारै सोलोंथाइ होगोन। आनजाद होआलासे थाखो 1 निफ्राय थाखो 9 सिमनि फरायसाफोरखौ उथ्रिसार एबा पास खालामनानै होनो थाखाय आसाम सोरखारा बिथोन होबाय। बेजों लोगोसे गोदान एकाडेमिक सेसनखौ 1 एप्रिलनिफ्राय जागायजेननो थाखायबो बिथोन होदों। COVID-19नि थाखाय फरायसालि बन्द थानायाव फरायसाफोरनो फरा फोरोंनो हायैनि थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों। साननैसो सिगां तामिलनाडुनि सोरखाराबो थाखो 9, 10 आरो 11 नि फरायसाफोरखौ आनजाद खुङालासे पास खालामनानै होनो थाखाय बिथोन होदोंमोन। BJP, AGP आरो UPPL हान्जानि गेजेराव मासि रानलायनायनि सावरायलायनाया मैया मोनायाव जोबनानै थांबाय। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो BJP आरो AGPनि गेजेराव मासिखौ लानानै गोबां सावरायलायनाय जादोंमोन। आसामाव गोलाव सम सावरायलायखांनायनि उनावबो जोबनायाव फैनो हायैनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, रन्जित दास, BTCनि गाहाय प्रमद बर', AGPनि आफादगिरि अतुल बरा बिथांमोनहा मिरु नखर मन्त्रि अमित शाह, मिरु BJP आफादगिरि JP नाड्डा बिथांमोनजों सावरायलायनो थाखाय दिल्लीयाव थांदोंमोन। बिथांमोननि मासि रानलायनायखौ लानानै सावरायलायनाया मैया जोबनानै थांबाय। मैयानि समाव सावरायलायनायाव मा थांखि लाखो एबा बबे हान्जाया मोनबेसे मासनि थाखाय बिसायख'थि गेलेगोन बेखौ दिनै फोसावनानै होगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों। नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे NFR मैया बङाइगाव रेलवे स्टेशननिफ्राय रङिया रेलवे स्टेशनसिम मोब्लिब ट्रेन खारहोनानै आनजाद नायदों आरो बे ट्रायलाव जाफुंसारनोबो हादों। रेलवे डिपार्टमेन्टनि सासे मावथिया बुंथिनाय बायदिब्ला मोब्लिब ट्रेनखौ थाबैनो गुवाहाटीसिमबो खारहोनाय जागोन। गोजौनि बिथोन मोनब्लानो थाबैनो मोब्लिब ट्रेनखौ दावबायारिफोरनि थाखाय खारहोनाय जासिगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। खाथियाव दङ आसाम बिधान सभा बिसायख'थि। बे समावनो कार्बि आंलं जिल्लानि दिफुआव थरसे चाइनिज ग्रेनेडजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंनि मुङा बिजु सूत्रधर। दिफु रेलवे कल'नियाव थाग्रा बिजु सूत्रधर एबा पिनाक सूत्रधर 42 बोसोर बैसोनि बियो दिफु रेलवे स्टेशनाव बे बमखौ बेरहोनायनि थांखिजों लानानै फैदोंमोन आरो बिखौ DNLA दिमासा नेशनेल लिबारेशन आर्मिनि सोद्रोमा होनानै सन्देह खालामनाय जादों। उनाव दिफु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव बे बमाजों लोगोसे बिजु सूत्रधरखौ हमनो हादों। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया दासिमबो जागासिनो दङ। आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय। दा बे समाव सोरनो टिकेटखौ होगोन बेखौ लानानै दोलोनि गेजेराव आरो ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि। बबे बियाबाव सोरनो टिकेटखौ होगोन दाबो रावबो हान्जायानो अफिसियेलि फोसावथ'वाखै। बे समावनो मरान बियाबनि सिङाव थानाय रांसालि पन्चायतनि BJPनि मावथिफोरा मरान बियाबाव MLA चन्द्रधर गगैनो फिन टिकेट होनो मोनला होननानै सोमावसारदों। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला MLA चन्द्रधर गगै बिथाङा ओनसोलनि जेबो जौगानाय मावाखै। BJP सोरखारनिफ्राय सौफैनाय स्किमफोरखौ जाय मोननो गोनां बिथांमोननो होआलासे दालालनि गेजेरजों गावसोरनि गोसो बायदियैसो होदों आरो साहा बागानाव मावग्रा मावथिफोरनि थाखायबो जेबो खामानि मावाखै। बेजों लोगोसे सोरखारनिफ्राय सौफैनाय बायदि स्किमफोरखौ गावनि फंबाय कन्ट्राक्टरनोल' मावनो खाबु होयो आरो माखासे स्किमफोरनिफ्राय गोबां कमिसन लानानै जाख्ल'नाय खामानि मावदों। बेनिखायनो बे खेबाव MLA चन्द्रधर गगैनो टिकेट होआलासे मोजां बिजाथिनो टिकेट होनो थाखाय खावलायदों। सोरखारा जुदि MLA चन्द्रधर गगैनो फिन टिकेट होयोब्ला मरान बियाबनि सा 16,000 BJP मददगिरिफ्रा बेरेखा जागोन होननानैबो फोरमायथिदों।
बेराफारसेथिं 28 नं गसाइगाव बियाबाव UPPL दोलोनिफ्राय रविशंकर काशी रेड्डीनो टिकेट होजानो लुबैदों रविशंकर काशी रेड्डीनि मददगिरिफोरा। रविशंकर काशी रेड्डी जाय थांनाय 2016 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव AIUDFनि हान्जानिफ्राय गसंदोंमोन आरो खम भटनि थाखाय BPF हान्जानि आखायाव जेननो गोनां जादोंमोन। बिथां रेड्डीया बावैसो सान सिगां UPPL दोलोआव हाबहैदोंमोन आरो दा बिथांनोनो UPPL दोलोनिफ्राय 28 नं गसाइगाव बियाबाव टिकेट होजानो लुबैदों बिथांनि मददगिरिफोरा। मख'नो गोनांदि गसाइगावनि खामारदाङायाव बिथां रेड्डीनि मददगिरिफोरा UPPL दोलोनि मोनसे बिसायख'थियारि मेल खुंदोंमोन। बे मेलाव UPPL दोलोनि जिल्ला दैदेनगिरिफोरा नुजाथिफैनानै फोसावदिंनाय मेलखौ जागायजेनबायमोन। नाथाय 28 नं गसाइगावआव बियाबनिफ्राय रविशंकर बिथांनो टिकेट होगोननि थि खोथा बुंनो हायियाव बिथांमोनहा मेल खुंनायखौ हेंथा होदों आरो मेलखौ दोनथ'नो गोनां जादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गुवाहाटीआव फिन दावबायारिफोरनि थाखाय फ्र'जेन प्लेनेटखौ बेखेवनानै होफिनबाय। गोलाव सम COVID-19नि थाखाय बे फ्र'जेन प्लेनेटखौ दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामनानै दोनदोंमोन। मख'नो गोनांदि फ्र'जेन प्लेनेटआ बरफजों बुंफबनाय मोनसे पार्क जेराव दावबायारिफोरा आइस स्केटिंबो खालामनो हागोन। बे पार्कआ गुवाहाटीनि लालंगावआव दङ आरो बेयो फुंनि 11 रिंगानिफ्राय मोनानि 8 रिंगासिम खुला थागोन। 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड बक्सिं चेम्पियन जानो हानाय बक्सार मेरी कम बिथांखौ इन्टारनेशनेल बक्सिं एस'सिएशन AIBA नि चेम्पियन्स एन्ड भेटेरेन कमिटिनि चेयारपारसन महरै सायख'बाय। AIBA नि आफादगिरि उमर क्रेमलेब बिथाङा गांसे लाइजामनि गेजेरजों बे खौरांखौ मिथिहोदों। लाइजामाव लिरनाय बायदिब्ला AIBA चेम्पियन्स एन्ड भेटेरेन कमिटिनि चेयारपारसननि थाखाय AIBA नि बर्ड अफ डाइरेक्टरफोरा मेल भटनि गेजेरजों भट होनानै बक्सार मेरी कम बिथांखौ सायख'दों। बेजों लोगोसेनो स्पेननि केस्टेलनाव जानाय बक्साम इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआव बक्सार मेरी कम बिथाङा 51 केजि केटेगरियाव इटलीनि जियर्डाना सरेन्टिन'खौ फेजेननानै सेमिफाइनालनि थाखाय सायख'जाबाय। जम्मु एन्ड काश्मीरनि अवन्तिप'रायाव रैखाथि बिफाना उदखारि हानजा थाग्राखौ हमनो मोन्दों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस आरो CRPF हानजाया मोनसे थ्रेड खौरां मोननानै अवन्तिप'रानि पाश्तुनानि हाग्रा ओनसोलाव अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो हिजबुल मुजाहिदीन उदखारि हानजाफोर थाग्रा मोनसे दन्दरखौ हमनो हादों। रैखाथि बिफाना बे दन्दर सिंनिफ्राय माखासे उदखारिफोरनि आयेन बेरेखा मुवा बेसादफोरजों लोगोसे संग्रा खावग्रा बासनपत्र आरो जाग्रा लोंग्राखौ हमनो मोन्दों। उनाव उदखारि थाग्रा दन्दरखौ नष्ट खालामनायबो जादों। छत्तीसगढ़आव गिबि खेबनि थाखाय सा 13 थामथि आथोन एबा थार्ड जेन्डार सुबुंफोरखौ कनस्टेबल पस्टनि थाखाय थिसनदों। समबारखालि रायजोआव 2019-20 मायथाइनि कनस्टेबल आनजादनि फिथाइ फोसावजानायनि उनावनो बे बाथ्राखौ मिथिहोयो सिनियर पुलिस बिबानगिरिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला सा 13खौबो मोनब्रै गुबुन गुबुन जिल्लायाव थिसननाय जागोन। बिनि सिगाङाव हादराव सानैल' थामथि आथोननि पुलिस दंमोन, सासेया तामिलनाडुनि आरो गुबुन सासेया राजस्थाननि। मख'जाथावदि 2014 मायथाइयाव जौसिन बिजिरसालिया थामथि आथोननि सुबुंखौ साख्रि थिसननो बिथोन होदोंमोन आरो बियो बिथांमोननि मोन्थाइ होननानैबो फोरमायथिदोंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।